आसाम पुलिसनि सासे एएसआइ अफिसारा गावनि नखराव खामानि लाखिग्रा हिनजावसा गथ'खौ इनाय खालामबाय थादोंमोन नाथाय एरेस्ट खालामजाबाय आरो सासे जिनाहारि खालामग्रा जनि बर'खौ पुलिसा एरेस्ट खालामबाय बिनि सायावबो सावरायगोन आरो लोगोसे रेलगारनि सिङावनो खारबाय थानाय रेलगारनि सिङावनो गथ' गोनां सासे आइजोखौ जिनाहारि खालामनाय बिनि सायावबो सावरायगोन। आसरित खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। नोंथांमोना मिथिखाबाय मानि सायाव सावरायगोन। अब्ला जों गिबियावनो सावरायगोन बाक्सा डिस्ट्रिक्टनि जनि बर'खौ पुलिसा एरेस्ट खालामबाय। जनि बर'आ थांनाय 20 मेआव गुवाहाटीनि गंसे हटेलाव फेग्रा मुवा बेसादखौ दौनानै जिनाहारि खालामदोंमोन आरो बेखौ दा पुलिसा एरेस्ट खालामबाय। बे दायनिगिरिखौ गोलाव सम नागिरनानै जनि बर'खौ एरेस्ट खालामबाय आरो जाथायाव गुबुन सासे दंबावोमोन, बे समाव बेयो खारखुमानानै दङ। खारखुमानाय दायनिगिरिनि मुङानो जाबाय बन दास। बिसोर सानैया जिनाहारि खालामनानै राजा लामायाव नलबारिनि राजा लामायाव हिनजावसाफोरखौ बा हिनजावसाखौ गारना गालांदोंमोन। बिनि उननिफ्रायनो बे जाथाया बा बे केसा सोलिगासिनो दंमोन नाथाय जोबथायाव जनि बर'आ पुलिसजों एरेस्ट खालामजाबाय। কি নাম ল'ৰাটোৰ আপোনাৰ? জনি। কি কাম কৰিছিল? নাই এনে ঘৰতে থাকে। পুলিচে কিয় ধৰিছে? এইটো মানে ছোৱালীটো লৈ গ'ল না ই, সেইকাৰণে মানে ছোৱালীৰ পৰা এই মানুহকেইটা পাঠাইছিলে। ক'ত লৈ গৈছিল ছোৱালীটো? এই তাৰমানে গুৱাহাটীত ফুৰিব লৈ গৈছিল। নি কি কৰিছে? ভাল পাইছে মানে সিটো কৈছে বিয়া কৰিম বুলি, সেইটো ভাল পাই লৈ গৈছে। গুৱাহাটীত ক'ত নিছিলে? গুৱাহাটী মই জেগা চিনি নাপাওঁ, মই ঘৰত আৰু হাজিৰা চাজিৰা কৰি থাকোঁ। ইয়াৰ লগত আৰু কোনোবা আছিল নেকি? ই আছিল বন ইয়াৰ লগতে গৈছিল? ইয়াৰ লগত মানে সি গুৱাহাটী থাকে বোলে। এই ছোৱালীটো তাৰ লগত কণ্টেক্ট আছে আৰু মানে বনৰ লগত। ছোৱালী গৈছে আমাৰ এই জনিৰ লগত, এতিয়া মই বনৰ লগত কণ্টেক্ট আছে আৰু। পুলিচৰ কি বুলি কেছ দিছে? এতিয়া মানে ৰেপ কেছ আৰু কিবা টেকনিক সেনেকৈ দিছে আৰু মানে। কি নাম ল'ৰাটোৰ আপোনাৰ? জনি। কি কাম কৰিছিল? নাই এনে ঘৰতে থাকে। পুলিচে কিয় ধৰিছে? এইটো মানে এই ছোৱালীটো লৈ গ'ল না ই, সেইকাৰণে। अब्ला नोंथांमोना बेखौ मिथिखाबाय जानांगौ आरो बे जाथायखौ गोबाङानो मिथिखाबाय जनि बर'खौ हमनायखौ। अब्ला जों दा सावरायगोन रेलगारनि सिङाव जिनाहारि खालामनाय। मैयाहाय बे जाथाया गोबां गोसारदोंमोन ससियेल मिडियानि गेजेराव आरो बेखौ गोबां सुबुङानो आंखौ भिडिअ खालामनो थाखाय बुंहरदोंमोन। दा बेखौनो आङो लाबोनाय जाबाय। रेलगारनि सिङाव खारबाय थानाय रेलगारनि सिङाव जाय रेलगारिया गुवाहाटीनिफ्राय वेस्ट बेंगल फारसे थांगासिनो दंमोन, सिफुं एक्सप्रेस, बे ट्रेनावनो बे जाथाया जादों। सानै दुथां सुबुंफोरा गंसे रेलनि डाब्बायाव सासे आइजोखौ हारसिंनानै खाबु लानानै हरनि समाव जिनाहारि खालामदों आरो बे आइजोआ गावनि सासे गथ'खौ लाफानानै आलिपुरदुवार फारसे थांगासिनो दंमोन आरो बे समावनो दुथांफोरा बे जाथायखौ खालामदोंमोन। उनावहाय आइजोआ आलिपुरदुवार मोननाय लोगो लोगोनो गासैबो जाथायखौ रैखाथि बिफाननो बा रेलवे पुलिसनो खोन्थाबाय। उनाव पुलिसा गोख्रों सिग्रोमनानै सानै दायनिगिरि दुथांफोरखौ एरेस्ट खालामबाय। आसरित, रेलगारियावबो जोंहा रैखाथि गैला नामा? रेलगारनि सिङाव बोरै जिनाहारि खालामनो मोनखो? बिनि पावारखौ सोर होखो? बे मोनसे साननो गोनां बाथ्रा, अदेबानि आसरित। बेबायदि रेलगारनि सिङाव जिनाहारि खालामनो हायोब्ला अब्ला माथो दंबावो? हमजानाय दायनिगिरि दुथांफोरनि मुङानो जाहैबाय तुलसिबिल ओनसोलनि जयपुर गामिनि जयनाल 24 बोसोर बैसोनि आरो मयनाल हक, बिसोर सानैबो एखे गामिनि। आसरित, बिसोर सानैया सासे आइजोखौ हरनि समाव खाबु लानानै रेलगारनि सिङावनो, बेबो सोरखारनि रेलगारि, बेनि सिङावनो जिनाहारि खालामदों। माथो दंबावो अब्लालाय? जोंनि भारत हादराव रेलगारियावबो रैखाथि गैला। गोबां जाथाय जाबाय थायो, सोरबा गारि सिङाव जिनाहारि खालामनाय, सोरबा बासाव मस्लेट खालामनाय बा मलेस्ट खालामनाय, गोबां जाथायखौ जों खोनाबाय थायो। अब्ला नोंथांमोना बे जाथायनि सायाव मा सानो? जेनेबा नैफोरसो सानदायनिगिरि, बिसोरखौ मा खालामनांगौ? जोंनि भारत हादरनि आयेननि बायदि साजा होनांगौ ना गोथां दानस'नांगौ? रेलगारनि सिङाव बोरैहाय बिसोर दुथां सानैया, बे जयनाल आरो मयनाल, बिसोर बोरै जिनाहारि खालामनो हाखो? आसरित। बे मोनसे रेलगारि सोरखारनि मुवा बा मोनसे रेलगारि आरोना बे सरकारनि, बे रेलगारिनि सिङाव सोर बिसोरखौ पावार होखो जिनाहारि खालामनो थाखाय? आरो बेहाय रेलगारिनि डाब्बायाव मानसिफोर गैयामोन नामा साखाथिफोरनि डाब्बाफोराव? बे मोनसे गोबां साननो गोनां बाथ्रा। दा बेनिखायनो रेलगारि गाखोबाबो गिनांसिगौ। जायफोरा आइजोफोर, बिथांमोना जुदि हारसिं थांबाथाय गिनांसिगौ। नुवाखै नै माबायदि जाथाय जादों? दा बे जाथायनि सायाव सोरखारा मा खालामगोन, मा राहा लागोन, बेखौ इयुननि समावसो बा उननि समावसो मिथिसिगोन। अब्ला जों दा सावरायगोन गलाघाटनि मोनसे जाथाय। बे जाथायानो जाहैबाय सासे एएसआइ, पुलिस एसआइ, बियो गावनि नखराव रुवाथि उन्दै हिनजावसा गथ' बेखौ खामानि मावनो लाफैदोंमोन। नाथाय खामानि मावनो लाफैनानै सामफ्रामबो बुबाय थायोमोन, इनाय खालामबाय थायोमोन। उनावहाय
एरेस्ट खालामजाबाय। गलाघाट जिल्लानि सिङाव थानाय बकाघाट ओनसोलाव सासे ASI पुलिस अफिसारा गावसा नखराव खामानि लाखिनाय हिनजावसा गथ'खौ बुनानै इनाय खालामबाय थानायनि जाहोनाव पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय दुथां पुलिस अफिसारनि मुङा जाबाय जयन्त बरा नैबेनो आरो बुजानाय गथ'आ 12 बोसोरल'मोन। 12 बोसोरनि गथ'खौ बिसोर नखराव लाखिनानै इनाय खालामबाय थागासिनो दंमोन बा खालामबोगासिनो दंमोन। लोगोसे बे जाथायावनो लोब्बा थानाय जयन्त बरानि बिसि बनश्री बरा आरो जयन्त बरानि बिनानाव दीपशिका सयकिया बिसोरबो लोब्बा दंमोन होननानै बिसोरखौ एरेस्ट खालामदोंमोन। नाथाय बिसोरो बेल लानानै बायरायाव ओंखारबोबाय बा उदां जाबाय आरो बे जाथायावनो लोब्बा थानाय जयन्त बरानि बिनानावनि फिसाय बाबलु सयकिया बे समाव खारखुमानानै दङ। दा बेखौ पुलिसा नागिरगासिनो दङ। आसरित सासे पुलिस अफिसार जानानै माबायदि बिदि खालामनो हाखो बे मोनसे जोबोर गिदिर सोंथि। दा बेखौ पुलिसा एरेस्ट खालामबाय आरो लोगोसे दा बिसोरखौ आयेननि बायदि साजा होनाय जासिगोन। नखराव खामानि लाखिदों मोजाङै खामानि मावो आरो बेबायदि नखराव हिनजावसा गथ'खौ लाखिनाया आयेननि बेरेखा। बे मोनसे चाइल्ड एक्टआव थाङो। जायफोरा उन्दै गथ'फोरखौ लेबार महरै लाखिदों बे मोन्थाय गैया बिसोरो एरेस्ट खालामजाजोबगोन। अदेबानि 18 बोसोर बैसोनि गाहायनि गथ'फोरखौ जायफोरा बिदि खामानियाव बाहायदों बिसोर एरेस्ट खालामजागोन। मानोना बिसोरहा दा फरायनाय बैसो बेखौ सोरखारा सिगांनिफ्रायनो राहा लाबोगासिनो दङ आरो हमगासिनोबो दङ। दा जियानो जादों लोगोफोर माखासे फोसावनो गोनां खौराङा बेखिनियानोमोन। जुदि नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो। जुदि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो जुदि शेयार खालामनो गोसो खालामबानो जाबाय नोंथांमोननि गोसो। आरो नोंथांमोना मा बुंनो सानो बेफोर जाथायनि सायाव बे मोनथाम जाथायखौ आं फोसावबाय। बे जाथायनि सायाव मा बुंनो सानो जुदि माबा मोनसे बुंनो सानोबाथाय नैबे कमेन्ट बक्सनि गेजेराव फोरमायहरबानो जाबाय। गोजोन्थों एसेनोसै जै बर' हारिनि। सिकिउरिटि दंमारो दिनै जों काउन्सिल मोनबाय जोंनि बर'आनो दिनै दैदेनबाय। बे हिसाबै जोंनि बे काउन्सिलनि अफिसफोराव जे बर' रावा बाहायजादोंना बाहायजायाखै जों दिनै नायबाय। जे नोंथांमोना नुबाय जे मोनसेबो फिडलाबसेबो कुनु एलफाबेटजों लिरजानाय कुनु एप्लिकेसन गांसेबो गैया। मिथिबाय गांसेबो दिनै बिन्दो मोनसेबो दिनै लिरजानाय गैया। अब्ला दिनै जोङो बुङो जे जोंनि बर' रावखौ जोङो बुहुम बिखायाव बेसेबांबा गोजौ लाना थांना जों समायना खालामनाय बर' रावखौ जों फोथांनानै लाखिनाय। नाथाय दिनै नों सार्कोल अफिसावनो जा PWDआवनो जा फरेस्टआवनो जा ब्लकआवनो जा जेसेबां अफिसाव नोंथांमोना थां मोनसेबो बर' हांखोजों लिरनाय मोनसेबो लेखा नोंथांमोना मोननाय नङा। नोंथांमोना दिनै नुखाबाय जे गांसेबो एप्लिकेसनबो गांसेबो प्रप'जेलबो गांसेबो फाइल माने बर'जों लिरनाय गैया। अब्ला बुंदो बर' रावखौ जों थारैनो फोथांना लाखिनो गोसो दोङो ना जों खुगायावल'? जों नुदों जे साइन बर्डआव बर' लिराब्लानो हुखुमारनाय खोमोरनाय जों नुदों नङा होमबा? नुदों जों क'क्राझाराव दुलाराय बर' फरायसा आफादा बे खामानिखौ मावदों, बनसआवबो मावदों बा अन्यथा माबा जोंनि अर्गानाइजेसनफ्रा बेखौ मावदों जानो हागौ। नाथाय देरसिन खामानिया मा? नै अफिसफोरावसो जोंनि बर' रावा लिरजानाय जानांगौ। जोंनि संबिजितनि 8 सिडिउलाव हाबखानाय बर' राव बियो। बेखौ बाहायनांगौआ जोंनि दायित्व आरो बेखौ नटिफिकेसन होनांगौआ जोंनि काउन्सिलनि दायित्व।